দৰ্শক বৃন্দলৈ প্ৰেমভাৱ অনুৰোধ জনালোঁ অতি সময়তে আমাৰ ৰাষ্ট্ৰীয় সংগীত যে অনুষ্ঠানত অংশগ্ৰহণ কৰিব লাগে আৰম্ভ হৈছে भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना जितु बड'फा उपेन्द्र गोल्ड काप उदालगुरित जितु खेल फाइनल खेल होइसे मैं दुईटा दलके शुभेच्छा जनाइছোঁ और उद्योक्ताসকলক मैं धन्यवाद जनाइছোঁ इमान बछरे बड'फार नामत जितु गोल्ड काप इयात अनुष्ठित करिছে यार द्वारा आमार बड'फाक एटा सम्मान दिया होइছে और यार लगते आमार अंचलर प्रतिभावान खेलुৱৈসকলক एटा ভাল प्लेटफर्म दिया होइছে এই কারণে मैं তেখেতসকলক धन्यवाद जनाइছোঁ বিটিআৰ অঞ্চলত फुटबल आमार बहुत पोटेंशियल আছে ইয়ার বাহিৰে आर्चारी और बक्सिंग विभिन्न खेलार प्रतिभावान किछुमान आमार खेलुৱৈসকল আছে এই সকলক অনাগত দিনত এই খেলটো আগুৱাই লৈ যায় এটা ভাল ভাল কেৰিয়াৰ গঢ়িব পাৰে ইয়াৰ কাৰণে কিছুমান পলিচি আমি লৈছোঁ আৰু ওদালগুৰি জিলাত যেটো নেশনেল ষ্টেডিয়াম আছিলে এই নেশনেল ষ্টেডিয়ামৰ লগতে স্পোর্টস একাডেমি এটা হ'ব ইনডোর আউটডোর ষ্টেডিয়াম হ'ব আৰু ইয়াৰ লগতে হোস্টেল ফেসিলিটি থাকিব এনেকা এটা সুন্দৰ প্ৰকল্প অহাত এমাহ দুমাহৰ ভিতৰতে ইয়াত মানে এই প্ৰকল্পৰ ইনাগুৰেশ্যন হ'ব আৰু 2 বছৰৰ ভিতৰত এই প্ৰকল্পটো কমপ্লিট হ'ব এই কাৰণে ওদালগুৰি এটা ভাল নেশনেল ষ্টেডিয়াম পাবলৈ গৈ আছে আৰু আমি কাউন্সিলবিলাক যেহেতু ৰিপ্ৰেজেন্টেশন নাপায় সেইকাৰণে সব কাউন্সিলক লৈ এটা ফুটবল লীগ অনুষ্ঠিত কৰিবলৈ গৈ আছো যিমানখিনি কাউন্সিল আছে সবৰ টিম আহিব আৰু সেই টিমবিলাকে নিজৰ মাজত খেলিব যেনেকৈ ISL হৈছে IPL হৈছে ঠিক তেনেধৰণৰ কাউন্সিল লীগ সুন্দৰকৈ এটা অৰ্গেনাইজ কৰা হ'ব दिनै नैबे उदालगुरि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव फुंगा 27थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायनि जोबथा दिनै बादायलायनाय आरो बे बादायलायनायाव बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो नैबे जोंनि मोनगु खेला सालायनायनि मोनसे बियो जों BTC सरकारनिफ्राय मोनगु खेलाखौ सालायो आरो नैबे UN ब्रह्म गल्ड कापआ मोनसे आरो बेयाव जथेस्थ'खिनि रायजो राजाफ्रा गेलेग्रा अनसायगिरिफ्रा बाहागो लानानै गेलेगिरि लोगोसे जायफ्रा बे गेलेनायखौ सामलायदों बे सामलायगिरिफोरखौ थुलुंगा होदों जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब दिनै BTR सरकार एबा BTR सरकारनि जोहै आरो जोंनि BTR ओनसोलाव जिहेतु गोजोना फैबाय दा रायजो राजाफ्रा गेलेनायानो होन हारिमुआनो होन थुनलाइयानो होन बायदि बायदि बिथिङाव गोसो खुसि बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों दा बेनिफ्राय जों बुंनो हायो रोखा जायो जे जोंनि BTR ओनसोला शान्तिजों जौगानायनि थाखाय आवगायगासिनो दं मोजां गेलेगिरिफोरनि थाखाय मा राहा लागोन BTC एबा BTR खुंथायनिफ्राय जोङो फैबाय थानाय समाव जायफोर मोजां गेलेगिरि दङ बिथांमोना नेशनेल लेभेल बा इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनायनि थाखाय जोङो अनसुंथाइ होखायो थांनाय समनि सरकाराबो होदों आरो जोंबो होनो थाखाय जोंहा बाजेट दंखायो आरो फैबाय थानाय जानुवारि दाननि गेजेराव जोङो जोंनि नर्थ इस्टनि एबा सा सानजानि जि 6 शिड्युलफोर दङ बे 6 शिड्युलफोरनि गेजेराव जोङो इन्टार 6 शिड्युल टुर्नामेन्ट जों फुटबलनि बेलायावहा जों खुंनो नागिरदों आरो बेखौ खुङोब्ला जोंनि निश्चय फोथायनाय दङ जे जोंनि जि जोलुर गेलेगिरि बे जोलुर गेलेगिरिफ्रा गेलेनायनि बिथिङाव एसेब्लाबो थुलुंगाखौ मोनगोन जि गेलेनायनि बिथिङाव BTC सरकारनिफ्राय फैगौ समफोरावहाय माबायदि हाबाफारि लादों जोङो फैगोन समफोराव जोंनि BTC ओनसोलाव थानाय जिफोर गामिफोरनि गेलेग्रा फोथार ओनसोलनि गेलेग्रा फोथार आरो महकुमा एबा जिल्लानि जि गेलेग्रा फोथारफोर दङ बेखौ मोजाङै जों फोसाबनो थाखाय नाजानाय जागोन मानो होनना बुङोब्ला दासिमबो जोंनि ओनसोलाव मोजां रोखोमनि गेलेग्रा फोथार जायखौ जोङो स्टेडियाम होनना बुङो बे स्टेडियामखौ जोङो मोननो हायाखै बेखायनो बेखौ बानायनो थाखाय जोङो परिकल्पना खालामदों आरो जोंहा रेसिडेन्सियेल कोचिं सेन्टार जों बानायनो नागिरदों जायफोर
फुटबलानो होन आर्सारियानो होन उसुआनो होन काराटानो होन जायखिजाया जोङो सरकार बिथिंनिफ्राय बेबायदि रेसिडेन्सियेल एबा थानानैनो सोलोंनायनि जि राहा बे राहाखौ जोङो खालामनो नागिरदों आरो जोंनि गेलेनायनि बिथिंखौ जों जौगाहोनो थाखाय जोङो मोनसे सिन्था सरसा खालामबाय थानाय जादों बे जाहैबाय मा बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड आरो बे बर्डखौ जोङो जुदि दायोब्ला जोंनियाव जेसेबांखिनि गेलेनायनि इभेन्टफोर दङ फुटबलानो होन आर्सारियानो होन बा केरेटानो होन बा जायखिजाया गेलेनाय बे गेलेनायनि जि आफादफोर दङ एस'सियेसनफोर दङ बे एस'सियेसनफ्रा जोंनि सरकारजों थोंजोङै बिथांमोना सोमोन्दो थानानै खामानि मावनो हागोन आरो मोनसे मोजां बाथ्राया बेनो जोङो फैबाय थानाय बाजेटआव नैबे 2022-23नि जि बाजेट फैगोन बे बाजेटआव आङो दाखिल खालामनो नागिरदों जोंनि महकुमायावबो जोङो गेलेग्रानि जि मावखुलि जों बेखौ बानायनो नागिरदों जायखौ जोङो स्पर्ट्स डेभेलपमेन्ट साब डिभिजनेल स्पर्ट्स डेभेलपमेन्ट अफिसार दा जोंहा जिल्ला लेभेलावल' दङ स्पर्ट्स अफिसारा दा बेखायनो जों फैबाय थानाय समाव स्पर्ट्स साब डिभिजन डेभेलपमेन्ट अफिसार SDSO जायखौ बुङो जों बानायनो नागिरदों जा दानि मोनजि साब डिभिजनाव थानाय बे मोनसे साब डिभिजनावबो जोङो बे गेलेनायनि साब डिभिजनखौ जों खुलिनो थाखाय फैबाय थानाय बाजेटआव आङो बेखौ दैखांगोन मैयानि बाजेटआव मा गेलेनाय बिथिं मैयाथ' बाजेट नङामोन मैया जोंहा साननैनि थाखाय जोङो काउन्सिल जिरायदों जोङो फैबाय थानाय समाव मोजां रोखोमै खामानि मावलांनो थाखाय गासैबो दिखाव जों खामानि मावलांनो थाखाय मोनफ्रोमबो बिफानाव जोङो मोनसे पलिसि बिथांमोना गावबा गाव पलिसि दैखांदों जाय पलिसिनि थाखाय बा जाय पलिसिनि दारै जोङो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलखौ जोङो जौगाहोनो हागोन बेनि थाखाय जोङो बे गोजां बोथोरनि जि सेसन बे सेसनखौ जोङो जिरायदों जोंहा बाजेट सेसना जाथ'वाखै बाजेट सेसना जागोन